स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। UPPL आइजो गांखंनि बिबानगिरि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंदों। लोब लोब आइजोफोरनि बाहागो लानायाव दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि 12 गांजुलि सात्रआव सानसेनि हाबाफारिजों UPPL आइजो गांखंनि बिबानगिरि लोगो हमलायनाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', मावफुं सोद्रोमा निलुत स्वर्गियारि आरो बिथांमोनजों लोगोसे UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म आरो UPPLनि गोबां बिबानगिरि आइजोफोरखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानायनि सांग्रांथि लाबोनायखौबो नुनो मोनो। बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोना बे लोगो हमलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। दिनै UPPL हान्जानि जोंनि जि आइजो गांखं होननानै बुङो वमेन सेल बिनिनो मोन गासै 16 समष्टिनि एबा ब्लकनि जयै बेवहाय मिटिं जिरायदों। आइजो गांखंनि इसिङारि माखासे बाथ्राफोरखौ रायलायनायजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बोरैहाय गोख्रोङै बाहागो लागोन बिनि सायाव जोंनि सेलआ सावरायदों आरो UPPLनि वमेन सेलआ जोबोद गोख्रों थांनाय गोबाव समनिफ्राय जिखिनि बिटिआर ओनसोलनि आइजोनि जेंनाफोरखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो बेखौ नायबोदों आरो दैदेनबोदों। जि जेंनायानो जाया मानो बेवहाय बिथांमोना गसंबोदों। दा बिनिखायनो आं मिजिंथियो बिटिआर ओनसोलनि आइजोफोरनि जेंनाखौ अराय समनि थाखाय सुस्रांनायाव UPPLनि आइजो गांखंआ जाफुंसार जानो हागोन बेखौ आङो फोथायो। MP इलेक्सन सफैबाय थादों, प्रिपेरेसनाव माबायदि? MP इलेक्सननि थाखाय प्रिपेरेसना जोंहा कमप्लिट जानानै दङ। जास्ट इलेक्सन डेट फोसावबानो जाबाय आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहानो हानाय मोनसे थासारिया अलरेडि जानानै दंखायो। गिबियावनो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावबाय, खुलुमबाय। दिनै जोङो डिमाकुसिनि नैबे सत्रआवहाय UPPL वुमेन्स लिडारशिप मिट लादों। बेहाय जोङो गासै दरं उदालगुरि लकसभा समष्टिनि सिङावहाय जेसेबां ब्लक दङ, BTCनि जेसेबां समष्टि दङ, बिटिआरनि 16टा समष्टि दङ, बेनि गासिबो जोंना सेन्ट्रेलनिफ्राय बा जोंहा नैबे जिल्लानिफ्राय आरो ब्लकनिफ्राय, प्राइमारिनिफ्राय, बुथ कमिटिनिफ्राय जेसेबां जोंनि आइजो दैदेनगिरि बिथांमोनहा बाहाय नुजाफैदों। दिनै जोङो वार्कशपनि मोनसे हाबाफारि लादों आरो बाहाय जोङो फैगौ लकसभा इलेक्सनावहाय जोङो आइजो हिसाबै माबायदि मावनांगौ बिनि साखाफारा जादों। जोंबो UPPLआ नेडानि मोनसे अंश। जेरखम जोंना क'क्राझार लकसभा समष्टियाव अलरेडि एनाउन्स जाखाबाय जे UPPLआ निफ्राय बिजाथि होनाय जागोन नेडानि जानानै आरो थिग बेबायदिनो दरं उदालगुरि जिल्लायावहाय BJPनिफ्राय बिजाथि होनाय जागोन। जिहेतु जोंहा माने मोनसे नेडानिनो जोङो गासिबो माने पार्टिया नेडानिनो मोनसे पार्ट हिसाबै जोङो दरं उदालगुरि जिल्लाखौबो माबादिहाय जोङो UPPLनि आइजो दैदेनगिरि जानानै देरहासार खालामनांगौ बिनि सावरायनायखौ दिनै जोङो लादों आरो लोगोसे जोंनि आइजो दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा UPPL BJP GSPनि बे दैदेननाय सरकारा गोबां आइजोफोरखौ मान सनमान होनानै अननानै बा जोंनि रोंगौथिखौ माने मिथिनानै स्कप सुबिदा होदों, आइजोफोरखौ जौगानायनि सुबिदा होदों। बेनि सावरायनायखौबो जोङो लादों। गोबां आसनि आइजोफोरनि नामाव होदों। बेखौ जाहाथे जोङो माबादि साबसिन हामसिन जोंनि समाजाव लांनानै जोंनि पाब्लिकजों रायजोजों जों माबायदि रायजोखौ सेवा खालामनो हायो, बिसेसकरि जोंनि आइजोफोरनि माने गेजेरावहाय मारैहाय जोङो सेवा खालामनो हायो, माने जोङो जौगानो हायो बयनिबोसिम, बयहाबो जाहाथे उन्नयन जायो बिनि थाखाय जोङो बाहाय सावरायदों। बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु बिटिआर आसाम सरकारजोंनो समानहै बिटिआर सरकाराबो गावनो बिथांखि लन्च खालामनानै गोबां आइजोफोरनो बेबायदि बिथांखिखौ रानना होनाय मोनदों। जेरैहाय अनसाय बिथांखि बा बेबायदिनो बायदिसिना बिथांखि। बे समावहाय आइजोनि जानानै नोंथांमोननिफ्राय माबायदि मदद होगोन UPPL सरकारखौ थांना थानायनि बेलायाव? जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आइजोनि जानानै। दिनै माइनाव सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, आइ अनसाय बिथांखि बा जेसेबांखिनि मिशन
होदों सेरिकालचारानो जा हेन्डलुमानो जा पिक मिशनानो जा गड मिशनानो जा बा कमिउनिटि हेपिनेस बा गोजोन जे बाहाय जोंहा माने गोजोनखौ जोङो बाहाय गोसार होनांगौ बेहाय गासिबो आइजोजोंनो लोब्बा दङ दा बेनि थाखाय आइजोफोरखौ बे पलिसियाव जौगानायनि पलिसियाव लानायनि थाखाय जोङो जोबोद जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सारखौबो जोङो जोबोद गोजोननायखौ बावदों हामलायनायखौ बावदों आरो फैगौ समावहाय जाहाथे जोङो दिनै उमेन रिजार्भेसन बिलआबो जाखाबाय जाहाथे बेनि मोजाङै जाफुंसारो इमप्लिमेन्टेसना जाखाङो आरो बिटिआरनि जेसेबांखिनि सुक्ति बिनि इमप्लिमेन्टेसनाबो जाखाङो बिनि थाखायबो जोङो आइजोफ्रा गासिबो गोख्रों जानानै बाहाय जोङो बाहागो लादों आरो जोङो रायजोफोरखौ सेवा खालामनोनो ओंखारदों आरो बाहाय जोङो लुबैयो बिमा जानानै जोंनि गथ' गथाया जाहाथे मोजां रोंगौथिखौ मोन्थों ओंखायनो जोङो बड'लेण्ड सुपार 50नि सांग्रांथियावबो जोङो ओंखारफायो आरो जोङो मोजाङै शिक्षाजों दिक्षाजों जाहाथे जोंनि संस्कृति खेलाफ्रावबो मोजां आवगायलांनो हाथों बा ससियेल वेलफेयारनि खामानियावबो मोजां एक्टिभिस्ट जाहैथों मोजां बिजनेसमेन जाहैथों बेफोरावबो जोङो आइजोफोरखौ जौगानायखौ लुबैयो आरो सांग्रांथिखौ नंखायनो जोंबो हाजासेखौ जोङो थोजासेखौ होगासिनो दङ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन